जाबाय दा नै जोंना उफाय गैया उफाय नट जरायनांबाय गेसा जोबब्रबना होबाय नै बेजों जाबावो बे नै जरायगासिनो नै अरदाबाव जोङो एखेबारे दुखुथिया जानांबाय जों दिनै सानसे बेखौ जरायनानै ओंखाम संना जानांगौ जों दा ओंखामाबो एखेबारे मोनहांबायमोन दामा खाजोबना होदों हाखु दाखुनो ओंख्रिया दालियाबो संखाबाय गेजेर नांबाय रुइनोल' नांसिगौ साखिनोल' सेसखासै ओमफ्रायहाय दाना सेस जाबाय नालाय दा उफाय गैया बेवहाय जों जरायनांथारबाय आरो नङादि जोङो दा मोनाबो जाबाय गेसबो गैला नालाय मोननाय जाला ओंखायनो नेक्स्ट मर्निंआव जोङो लायफिनसिगोन आरो गेसखौहाय उफाय गैया नै जों बेफोरनो हमायसा आरोना जोंनि ट्रिट खालामनायनि बेलायाव बेफोरनो आरो जोंनि गोसोआव लाखा न'जों थायोबा माबायदि जायो बिदि जानांगौ जायो नै सेसखासै गेस जोबब्रबबाय नालाय आरो ल'जों थायोबा थाखा फैसाबो थाया नालाय थाइसेखौनो थाइबा खालामनांगौ एखनबानि समावहाय गय ससेखौ खानदिसे देफ्लेनानै दोनबावनांगौ जायो एखनबानि समाव ओंखायनो बिराद बि केयारफुलि संसार जानाय बायदि जायो आरो ल'जों थाबाबो थाखा फैसाथ' इनकाम हाबखाया गलांनाय जायो नालाय बिमा बिफाया जेखो दिनै जा हरदों बेजों मेनेज खालामनांगौ जायो उफाय गैया नै बे सोरा बनजों जोङो अखा सिबावनायसो सिनायखादोंना रायजोफोर अखा सिदों नै बे दा बेखौ देफ्लेलाबायनानै जों जरायबाय दाबो नै हिट जाथ'वाखै जे बे दुंलावबायना बावहाय ओंखाम जांफैग्रोसिगोन जोङो बाट बिनि उनावहाय दालि ओंख्रि आरो बाट बिनि उनाव मोनसे दङ बाजि आलु लाब्रा संनाय जागोन जोङो दासो नै स्टार्ट जादों उखुन्दैया रोङा अर जरायनो हमायसा जालायबायलै सेसखासै रागायानो नैबे गारि गंनैखौ जरायफानोसैमोन आं दहायो गोजानाव बोथ्रोहैबाय मालिकफ्रा हाखु दाखु बावनो दोनफैजोबदोंमोन बे अरदाब खाथियाव बार बारबायलै नोखो हमायसा गोलोमजोब्बायलै आं हले नै नुदोंना रायजोफोर बे आखाया खोमोनावहाय बे दैजोबसै दा केमेरायावसो माबायदि नुदोंथाय आं बुंनो हाला आरो दा बारजुमहैनांसिगोन दैखरावहाय बे नै बिथिं दङ सासे मिनिगासिनो हारावरायाव नोंसाला बेनो गेस खोमोरनानै होग्राया माबा फोजोबग्राया ओरैनो गेसखौहाय अफ खालामालासिनो दोनो बिसोरो जाबाय दे होबाव हिट जानायनि बै गिदिर गिदिरा हो फिसा फिसाखौल' होनाङा अर्डार दोखसिया लाबो माइरं दोखसिया लाबो होनदों ओंखाम दोखसिया थिखोना मोजां लाबो आरो आथिङाव होसिनगोन बेनो जोंना नै टिटुमेन थुफ्रुमलायनाय बिराद बे दामाखा फाल्थुथार आरो बेयो नै नोंसोर आंखौ फोथायनाय नङाथ' नै जानफैनांबाय अलरेडि बावहाय ओंखाम दंमोन मोनहां जाथारखाबायमोन आरो मोजां बसाय जाबाय एसे नारखो औ हौरैना माथो जिजौमोन दिगे नै ओरै इसेल' थादों नै कुछ भी नहीं होगा ओरै एसे लाबो बैखौ नारसो हर औ जाबाय ठीक है इसके में अंदर भी डाल दिया और কি করিম এরকম হয় যদি व्यूज आएगा इससे देगा तू उपाय नॉट हम लोग अभी खाना पका रहा है इधर यहाँ पर है नय जुदी केल और दाल दे दासो नै हिट जाहांबाय जोंना ओंखामा मोननायनि बा समबा बुरना जाहांबायानो मिक्साराबो सुखानो हालामोन आं दहायनो टेकिं फिलिंसखौ सानखानाय
बेजों नङाबा जों फोजोबनो हाखाया प्लास्टिकखौ प्लास्टिकआथ' जोंनाव जेव जेव थायोना बायदिसिना मैगं खरस लाबोनायनि মই নালাগে দে ইথাই চাব ইথাই কুকাৰ মেন কুকিং মেন ओ माय गॉड ईसा कुछ हंस रहा है मैला रे बाबा अभी पहली बार उसने बनाया उसने बोला जो अंदर में घुसाएंगे रे बाबा बोला ना यहाँ पर और एक पीस लगाओ और एक पीस डाली से वन है सब आधा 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 हो से ओ आधा आधा मैं दिखाऊंगा कैसे हो गया उसको देखो अरे बाबा हो गया था लेकिन पानी सब सुकन हो गया सिसियो उई माबा ना पानी कैसे ओंखाम बोला ससो नांगौमोन हातु ठीक मांगौ नायखि सावलि आसे होय सोरोम होनांगौ बे उरा ओमफ्राय दा बेखौ थुनदो नुदो दा लास्ट माबादिखौ आएगा फिर इधर ये हमारा किचन रूम हाँ जल्दी लेके आओ हाँ उसने फिर लेके आया फालाव चिकन हाला नहीं दे मोजां हमना लाबो अरे माइलारी बाबा ओह माय गॉड হবো হবো এইটু পুরি যাব নাকি ডাঙৰটো আনে नै होबावबाय बियो दालिमोन दै राइजफोर ये देखो अभी ऐसा हो गया था उसके बाद हम लोग इसको ढक्कन मार के रखूंगा 10 मिनट में हो जाएगा होबो होबो कोन होबो होबाय जों नै दाना रखरा सा बिदैखौ समबार आहि एखेबारे जों होबाय औवा बनसै दै फैया गासिनो नै संगासिनो मिनिनो संग्राफ्रा ओरै सानै आंजों साथाममोन आरो आं दा जाफिनबाय बियो माबा जादों आं गैया नोंनि मेनेजार गोदान मोनखानानै माने ग्रुप लिडार जोंबाय हले दिनै ओंख्रिया हिट जाखासिगोन गोथावसिन जागोन बोथ्रोदोंमोन दे गोग्लैहां जानायखाय रायजोफोर दुखु दामोन ओंख्रिया गोग्लैनो गोथाव जाखासिगोन बे साइसाव मोन गोलोम बोथोरावसो जों सायो दै नै अरखौ बैनो मोनबाय ओंखामा नैबाव दंबावो दालि आरो बिनि उनाव दंबावो दहाय आं खोन्थाखादों नेनानै थाबानो जाबाय माबायदि संदों माबायदि सङाखै नायलांबाय थाबानो जाबाय आरो नायदो ओंखाम संग्रानि हाजिराया 5 मिनिटावनो बिदि फैलाबायो आरो सोराव खनबा मा जाखो एखे मोनगासिनो माबा जानो मोनलायबाय दसे ओंखाम संनाय नुबा जानाया माबा जायो सामब्रामजों जालायखायो गोथाव बिराद जायो बिसोरो मोनायावसो रख दिया किचन में इधर देखो और ले लाओ कुछ लेके लाओ sudah jadi kau sudah ibu su losing sampai nalar kayak gini sudah juga jangan lalas nih voice pun kok jiar deh kali ini khas sebenarnya gue terus kak